उफ। ओए साले साले और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। दिनै मा नुनांगौ नुफ्लांलाय हाग्रा गेजेराव सानैजोंल' बाथि खुंफैलाय बेबो मालाय हौवासो सोबाव फैखोब्रा सोरबासो खोन्थाहैखो ना माखो रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ नों सोबाव सोर खिथाहरखो दे बेनो अभी बताता है भाई अभी बताता है अभी तूने गाड़ में उंगली किया ना अभी बताता है बेखौ मिथिगौ नोङो बेखौ मिथिगौ मा धरननि मानसि बियो एक्सपर्ट इनफर्ट सिगिनो दं बियो मेघालयआव थानानै मा मावदों मा मावाखै बिलाय खासिया हिनजावफोरजों गार' हिनजावफोरजों नेपालि हिनजावफोरजों बिसिबां मा जादों मिथिगौ नोङो मेघालयआव थाबा बियो आंजोंनो दंफायोमोन साला सर्दा जानानै आंखौनो थाखा थगायदों बियो आरो बेनि हिनजावा 100 जनसो जासिगौमोन जमा खालामब्ला खयला जावनायनि थाखाखौ हिनजावफोरनावनो गारजोबोमोन बियो फानजा थोंदों बिजों से बेजोंसो लोगो लाबोदों नोङो ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ आदा मोज्लाय मा एरखांलाबायखो नों आंनिखौ नोंनिखौ एरखांनांगौ नामा नुवाखै नोङो बार्थडे सेलिब्रेशन खालामनो फैनायखौ माबा गाज्रि खालामनो फैदों नामा आं बेयाव नोंनिखौबो बुंनांगौ नामा बे दामफार सानिखौ पार्टी बदल लिया साला दामफार सायाव मा जाया नोङो आयु बेलाय बेलाय बेनाबो आखला थिग नंखायानदां दामफार सायावबा मा जाखो नहीं झूठ बोल रहा है नहीं दाद बुरबक आंनि खबार होदों बाहा नुदोंलाय आंखौलाय मा नुदों आंखौ आयु 100 पेपार गड फादार बाद बाइजार मा नोंसोर सानैजों बेखौ लोंजोबगौ नामा आजिखालिनि बार्थडे खुंनाया लोंनायजोंसो जायो नामा हा गोदोनि समाव माथो बार्थडेखौनो खुङामोन नोंसा मा गोदाव सोराव जालाबायदों माब्रै बिदि बार्थडे खुंफैनो हाखो नों माब्लानिफ्राय बार्थडे खुंफेरा नोंलाय हा हाबा जानायानो 15 बोसोर जाबाय दिनैसिम बार्थडे खुंफेराखैमोन आरो दिनै नोंहा बार्थडे बेबो मालाय हौवासोबाव आं फिसाय असेयानो नोंनि बार्थडेखौ मोनथियाखै नोंनि बार्थडे जादों होनना ए ओंखायसो नोङो आंखौ स्कुलाव उन्दै लायनो थिनहरदों नोङो हा बेखौ लोंजोबगौमोन नोंसोरो लोंजोबगौमोन नों जेबो मोनथिया बेनो हिनजावबानो जायो सिख्ला हक बुरै हक मा बुजिदों नोङो नोंना बांद्रायबायदां आदा मोज्लाय बुंनाया माब्ला बुरि माब्ला सिख्ला माबा हाबा जानायजों माला लाइन लाखो माला मा जाखो आंलाय गावनि हिनजावखौसो लाजानो गिखोना माखो नोंलाय आं बिदि मालायनि न'खरखौ दंस' खालामग्रा नङालै आदा मोज्लाय नों बार्थडे सेलिब्रेशन खालामनानै होनो हायैखायसो लामानि सिसि ब्लकनि 18 लाख फिसा बिल मोननायखाय केक जौ बायनानै होफैदां ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ हाग्रा मेगन गोसा नोंलाय मालाय बार्थडे खुंनायखौलाय मालायखौसो गोसो गाज्रि खालामफैबाय नुवाखै मालाय आमेरिका लण्डनफ्राव हिनजावफ्रानो मालाय हौवाफोरजों बेसेबां मोसायो बेरायो पार्टी जायो नहीं बे नोंना फिसाया बुरबक ना बुरबक डाबल बुरबक बहा आमेरिका लण्डननि हाल साल मिथिनो बिलाय गावनि लकेलनि आबहावाखौनो माबायदि मिथिया बियो आरो बिदिसो होनबावदों नों ओइ हा है दारमासिनि Hey! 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 Ngat! Hey! Beखौ लांसै लां थाथ'दो मोज्रां गाज्रि दा मोनसै बेनाबाथाय बिदिनोखा अभी बताता है भाई अभी बताता है अभी तूने गाड़ में उंगली किया ना अभी बताता है